이다. 라마만이 플라스터 자주발레 마터. 뭔세 치가 뭔네오는 마터 라마만이 플라스터 자주발레. 잘래 베터. 너 홈터는 많이 브라. 오이 시나라 필라. 뭐야? 건치고. 와. 나카코노. 라오라고 살아발랑터. 동나그야래 마치야라. 헤헤, 수아슨 좋아, 산이야, 돈이야, 봐, 모델링 꼴이지. 수아슨 좋아, 봐, 물이야. 발라게 돼. तुम्हाला को मोई मॉडलिंग करवा दी और बॉम्बे नी पेलाई एक्ट्रेस बोले दिम नो हाय मोयसु मोर टाका আছে অজস্র কোনো চিন্তা নাই আর ইয়াতে কোনো ভয় করবা না লাগে মোয়সু নো হায় পুরা নিরাপদ কিন্তু বাহির যাবা না লাগে দে বহুত পেয়া মানুহ আছে এই রিজন বুদ্ধ আহুন ভয়ানক মানুহ মারুম বুলি মারে আৰু কাটু বুলি কাটে বাহিৰত না যাবি ঘৰতে থাকি থাক 마트 그단래 민들라 파이. 뭔세 치가 뭔네오는 베베디 누가 마블 자글로. 아들. 누워도 나들. 나블라서. 동나들. 실라 맞다 누워는도. 아들 굴름바. 지레 맹난이 노시오 설끌란드면 앙어 지레 호리 지레 보일라르 민델라 마트 코랑 자리크 खौरां माने गोदोनि गाज्रि सानलायनायफोरखौ गारदोलै आदै आंनाव जेबो गोरोन्थि साननाय गैथारला जोंबो गोरोबफिनबाय नंगौ नोंसिना दानो मोजां दानो गाज्रि खुदियाफोर बायदिसो हमना मोनलायलाङालां नोंसोरखौ न'आवलाय रावबो गैया नामालाय आदै गैया माने सिचुएशन इज भेरि बेड गारा गुदुं गरम गसा ओंखायनो आङो नोमादैखौ हरै न'आव दोनदों आरो माइनावसो जाहैबाय गुवाहाटीयाव इउनिभारसिटियाव दंहैयो जाबाय थालै गैया रावबो गैया गरमानो जाबाय थानांगौलै गरमानो जाबाय थानांगौ बा फैला मा स्टाइल बिलाय तेरे नाम निले आदै. सलमान खाननि सलमान खाननि. नुदों एसे सलमान खान बायदि नाथाय नुना मा जानो हाजार बर' सेंग्राफ्रा सलमान खानखौ फल' खालामो नाथाय गैया दुरबल लरग थरग आं बायदियानो साथाम गाहाम लागोन दा बायदियाव आदैयालाय जिम खालामबाय थायो नामाब्रा? खालामो न' सिङाव दं नामा आदै सिचुएशन इज भेरि बेड मासि गरम आदैयालाय बिसास खालामा नायगोनसोब्रा आदै नङा सिचुएशन इज भेरि बेड माखौथ' मोजांलाय आदैया मोदोमा गरम जामारदों गरम माने बुहुत गरमलै एसे मोजां मालिस मोनदों मुलि गैयि मालिस माने माबालाय आदै माबेलाय जों नोंनि थाखाय मोजां मोननैसो बेसाद लाना फैदोंमोनलै आदै माबे जों बायदि गोरोबा बेयाव जानो समाया बेनि थाखायनो नोंनियाव फाननो लाबोनाय जादों अब्रा आथुर जानाङा मथा मथि सनानि थोरसियानोलै आदै सनानिजों समानब्रा आदै मुसलमानफोरनावल' थायो आदै बेबायदिया माने नोंथ' मोनजाफेराखै खम दामावनो फानलांगोन जोङो मुसलमानफोरनियावल' थायो माने मुसलमान सावनाय गामिनिफ्राय लाबोनायब्रा हानाय नङा आदैमोन आंहा दामि दंसोगारो बुजिदोंब्रा आदै गोरिबनोबो गरफा गरनै रानना होनांगौना नोंल' जाबा माबोरै जानोब्रा आदै गुबुनाव फानसां सोरनोबा जासै लाखिनोब्रा आदै बेफोर बुस्थुआथ' नोंनाव गैयाना नाङालै आंनो दंखाजोबो नोंसोर आंखौ खर' गुदुं खालामनोसो फैयो खालि थाखा फैसानि मामला लाखिदोलै आदै नोंबो थगाय जाबाय दंलै आदै माखौ थगायखोब्रा आंलाय माजों लाख खामायदों नोंलाय हा मा बुंखो नोङो मा बुंखो नों मालानिफ्राय सिनेमा दिहुनफेरनाय आदै माला सिनेमा दिहुनफेरनायनि माथो नोंलाय बिटिसिनिफ्राय सिनेमा नामाव 10 लाख थाखा लाबोदों न' जाम्बाफोर
नोंसोर हाखायदायानो गैयाब्ला सिनेमा दिहुननानै मा जानो अफिसाव खुसुदि होनो हायाब्ला बोरै थाखा मोनो नोंसोरलाय सरखारनियाव बै सिनेमा बानायनायनि मुङाव आं होदों आं लाबोदों क'क्राझारनि सिनेमा दिहुनग्रा बै बाग्लारि उमेशमोनहा सिनेमा दिहुन रानथाब फोनथाब जालांबाय नों मालानि सिनेमा बानायनायनि 10-15 लाख थाखा लाबोदोंलै आदै बाग्लारिया जेबायाव थाइसे थाखायानो थाया खुस होनो हायाबालाय मा सिनेमानि फैसा मोनो बिलाय मोना लाखिदोलै आदै इसोर लाखिदो खम दामावनो होलांनाय जागोन आदै आंखौ थाखा फैसानि टेनसन दाहोसैलै आदै दा बर'क नायगोनलै नोंखौबो नायगोनलै दाब्ला नायबाय था नायगोन होद एख' खालामनो हाया नोंसोर थां ओइ फैला दिगदार दं सल' हौवाफोरा बेबायदिनो जाथि खालामफैयो आंखौ बर'जों मुस्लिमजों दानलाय सुलाय जादों आंहा बेफोरबायदियाव गैया आंहा बेनिफिट जाब्लानो जाबाय खुनु टेनसन गैया आंहा बेफोरजों सोमोन्दो गैया याहू थै थै गारहरदो जाति नांला थै होग्लायबाय था एख' नहाय এই বাতুল মারছি চলিবিলা नारा बायलांसो बोफिन बायसोलै बायसो थै नै